खुलुमबाय आंनि Jobanivlog टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बर'आव सबाय मार्जियाव फबान महर लानो सोनाबो दाम गैयिनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद नायना जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ लाइक कमेन्ट शेयार खालामनांगौ जाबाय आरोना मिनिनांगौ लागा गैया लाजिनांगौ लागा गैया बे एक नाम्बारखौ डिसाइड खालामदों आरोना जों थांगोन ना थाङा बेखौहाय आरो सुसुरबारि थांनो नागिरदों सोरनाबा सुसुरबारि दा जाहाथे बिथाङा गोसोआव फटकके फैफिनबावो ओंखायनो आं एक नाम्बारखौ एसे माने दाग्ला लादों आरोना नुबानो जाहाथे एसे दा नुयो नायनाय नङा बियो बिराद सैथान एक नाम्बारसो डिसाइड खालामदों नालाय सोरनाबा जोङो थांगोन ना थाङा बेखौहाय आयो एक नाम्बारा गाबाय थैदो नामा बिदि जायो नामा सिथाफिननांगोन आयो उल्था जाबाय मोखां सुवाखैबा माथो खथ' मोजां मोखां सुनाय जागोन नानिया थारमाने सोरनाबा जा थांनो बायो नालाय ओमफ्राय मा होनो होद बिदि गलाबाय थाबा बोरै जानांगौ जाखो है माने सोरनाबा ओरैबायदि जादोंहाय थारमाने सानसे सिगाङावनो बिहा बिखुनजोआ एकदम रिकुवेस्ट खालामना लेंहरखानाय आरोना फैथार होननानै ओमफ्राय खामानि ओंखारनाय बायदि जादोंमोन नालाय ओमफ्राय खामानियावनो नांला सुबिदा जाबाय थांनाय थेवबाबो थांनो बानायनानै एकदम कनफिउस जाबाय थायोब्रा बियो ओमफ्राय आङो मैया एकदम गथि गथि सोंथारबाय थांगोन थाङा गाबोन थांगोन थाङा होननानै सोंबाय आरो आङो दा 8:30 खिथागोन दा मोनानि 9:50 खिथागोन बिदि बुंबाय थायोब्रा बे गोदाव सोरावखौ ओमफ्राय उनाव आंबो दानो नांगौ दानो खिथाखा नों थांबा थाङो थाङाबा दा मोजां खिथाखा होनबाय दाना एक नाम्बार जाखांबा थांगोन होनबाय बियो नोंसोर बिदि लगे लगे फिसालाखौ थांबाबा 1 2 3 मोनथाम नाम्बार खालामबाय थांबाय दाना लाबाय बोखांबाय फिसाजोखौ बोखांबाय बियो मोनसे एक नाम्बार जाखांबाय सोरनाफोर एक नाम्बार जाखांबाय ओरैबायदि मिनि रुंनानै थैनोसै आरोना नाम्बाराबो नोंखौ थांसिनो होननानैहाय थ' बेखौ फानि हिसाबै जों डिसाइड खालामदों खिन्थु माने एन्सारखौ थाब होआखैमोन आरोना सोरनाफोर उनाव थांगोनानो जाहैबाय थ' आं फटाफट हाबाफारि मावनो लागासै बे एक नाम्बारखौ दोनथ'नोसै दा बावनाय बायदि खालामबाथाय एकदम थाफा सिथाबना लाफिनो आं सोरनाफोर फुङावनो जागायबाय आं सोरनाफोरनै माइब्रा मैया सोमनानै दोनखानाय एवनोसै रिफाइनजोंनो एवनोसै आरोना साराय दुंखाबायानो नोंनि माइब्रा नोङाहाय सना सिथा मानो दा बाबायदो थानो बाबायदो लोखि आं एवथ'लाय आं सेस बेरे फुजानि खर' सान्ति होग्रा आंसो एवनोसै बे जिराबो जाग्रा मानसि नङा र' आं बेखौ लासै बुजायनानै हरगोन बिदि फटखौराय लांबाथाय गैला आरो मा हे प्रभु बिफाया आलु होनो होनदोंमोन फिसालाया आलु होनाङा दा मा खालामनो आंहाथ' मोननैबो सोलियो एवगोनसां होलां आलुवाला आलु होबा बिनि एसे आगोलावनो आलुखौ एवग्रोनांगौमोन आरो ओमफ्रायसो माइब्राखौ होयोमोन आरो बिजनेनि आइनि बुद्धि मा गोसोखांनानै दाहोहरो मानसि संबाय मालाय गोसोखांनानै गोसोआव थालायलाङो खोबहाब एवगोनसै र' दै रानसान्दै गाइखेर गोदिखौबो एकदम हाइजें जिख्लाबसे होलायनानै साहा फुदुंसै आं मोदोमथोंसैल' गाइखेरा फिसाजो लोंनानै साफ साफाय गोदिल' थादों माने बे माइब्राया दै होनोसै आङो फ्रोम जाबाय मा जालायखो इसोर प्रभु बरिया मोनबाय आरो आंना माइब्रायानो एकदम सिम्पोलसा संख्रि एसेल' सारनानै एवनाय ओमफ्राय गमामायैनो ओरै आलु भाजाया एक्सट्रा जामारसिगोन साराय दुंबाय र' थारमाने खिथुउनाव थफ्लासो आरोना नै ओरैबायदि हेब्रे जादोंना लोमजागानानै आयु बोरो मानसिया हेबगासिनो दङ बिफाजों लामायाव बेरायहैनो होनबाय थाङा होननानै हेबबावबायसो गैला हरसै हरदो दे आं हाला हेबनायानो नै बाबाया एवा होनबावबाय दे मानो ओंखारदो दे आं एवनोसै ओरैबायदि हेब्रे जादोंना कन्ट्रलखौनो हाला आङो फुरा रेडि आलु भाजि माइब्रा जाखावग्रोनोसै आं साहाखौ गरम खालामनांगौ माबार नै बेहाथ' क्लेब क्लेब मोनजानानैसो हेब्रेनि सिगाङाव जेबो दा खालामसै बाबा र' हरगोन आं हरसै ओइ हेब्रुं अखाफोर नै अखाफोर फोथा फोनलायनानै साउथ इण्डियान जाखां लोंखां फुंनि हाबाफारि स्रां अब्लाबो सोनाफोर टारगेटआवथ' फुङावनो फै होनना बुंदोंमोन थेवबो नैबे सासे सुबुंजों एसे जिरायथ'नोसै आङो आनजादा बावथारलाहाय दे बाबा दे एग्जाम आनजाद फरिखा हे भगबान मिजि अखाया मानो हिंसा आंखौलाय इसोर
दाबसेयाव थांलागायाव ओरैनोबा जेने थेनेसो भगबान नै सान्दुंबो गैया जेबो गैया दहाय आरो एसे लिलुलु सान्दुं ओंखारदोंमोन नै फिसालानि फिसाजोनि ड्रेस पार्टि एसे सुलायलायदों आङो दा आरो नै भगबान 10ता बाजिलायबाय आरोना ओंखारहां बेबायदि अखा हाबा गोसोफ्रा जा नारभास जायो आरो जा रागा जोंनो ओंखारो मोथो आरोना आरो जाय जायगायाव थांगोन बे जायगायावथ' अखाखौनो नांथारा दिनैनि दिनाव आरो बिदिसो खिजानि हरै गैयालाय ओरैहाय दंलाय फन खालामबासो मिन्थिसिगोन सनाफोरनि क'क्राझाराव हले नै मिजि थैत ना बिथाङासो थांबानानै इसोरनाव आर'ज गाबखुमागासिनो नामा अखा हादो होनलायनाय सोंहैनांसिगोन र' सनाफोर समायाबो मालाबानो 11ता थ' जोंबो नेनाय माबानाय जेबो गैला अखा थखि जों मारगुलि बिथाङाबो दुगैनो थांबाय जोंबो साफा जानानै ओंखारसै सनाफोर बिथाङा बे एसे थांनो होननायावनो 1 नाम्बार जाखांनाय थांखानांगौ अखा बांखा सौसिनानै आरोना आरो बार मखा फैया बाबा माबार थांदो माबार ओंखारहैदो नोंनि जुनैनो नङाबा माने सनाफोर जोंनि आनै उन्दैयाबो थांगोन नालाय थांगोन माने थांबायानो बिसोरो दहाय फुङावनो लोगो लाहरदोंमोन आरोना ज' थांगासिबा थुदो होननानै बिनानावहाय ओमफ्राय उफाय गैया जों एसे लेटके थांनोसै बिदि 8ता 9तायाव थांद्रायला होननानैहाय आरोना थ' जों दा होलांनोसै खिन्थु बोथोरा मोजांबा जोंबो स्कुटिजोंनो आंनि सार्ट कालार रिसिटखौ लागायनानै थांगौमोन आरोना खिन्थु बोथोरा बिराद थान्दा गोलैदों आरो अखाबो थाइफ्रिबाय उफाय गैला दाख्लैफोर खिन्थु एफा गरम फुबोलायबायमोन एसे नैबेफोराव आङो दा आरो थान्दा गोलैनायाव माथो खालामबावनो गोदो आबै आबौ बायनानै दोननाय लामायाव खारग्रा गारिया बेजों थांसै विंगारजों आरोना एभेलेबेलखा ओं ससे देलायबाय सनाया ससे देलायबाय स' मेनि एक्साइटेड आयो गस्ला गानसायसै सना आमाय उमाय होनलागासिनो दङ नै आइ सना बिराद खुसि अबबा थांनो मोनायाबो एसे गोबाव जाबायना उनथाबाथावनो दा सनाफोर ओंखारनोसै मावरांबार गरनैसो आख्रटखौ लांफानोसै आया नानि गाखायाव थाना ला थिदो सना थिदो गैखाला नै बुस्थुआनो माइनास जालांजोबखाबाय प्लास्टिक गोसोमा प्लास्टिकआव एसे सोनानै लांफानोसै बिखुनजो सिंगेट दानो दसेनि थाखाय थांबाबो सानसेनि थाखाय थांबाबो साननैनि थाखाय थांबाबो गथ' फिसानि थफ्लाखौलाय अबाय बारग'नो लानोसै सनाफोर एसेल' जेबो गैखाला आख्रटआबो एसे एनै रानखाय सिखायनो बारा गैखाला एसेखौ थिनानै जानोसै बेखौ एसे लांफानोसै दै सोनांगौ मा सोनांगौ बेयावनो बेगानो बुंखागोन दानो दै सोआलायबावसोहाय मिनिट मोनसेयानो थाया दै बिनायफ्रा आरो दै सोआ बोरो फिसालाया नै बेखौसो गानलायबाय बुख्राख्रा गांसे मोनदों होनबाथाय बेखौनो गानग्लिबाय थायो आंनि आमायासो होनाय माबा मोजां थारदों बेहाबो गावनि फसन्दितासोहाय खुनुरुखुमसो ओंखायनोथ' बाबा बेखौ दा गानसै बाबा लाबोना गस्लाखौ गानदो माव एलाय हुलुस थुलुस खोथाफोरखौनो मानिया गोसो मथन ओमफ्राय ओंखारखांनायजों थांफानो लुगैनानैसो मोनथिनानै फैखो ना माखो ब्लाउस दावखोलायनाय ब्लाउसआनो थाबथाया नामा जोंना दावखोजोबो ब्लाउसफ्रानो जोंनि जखानि ब्लाउस मोना बेनि देद्रायो आंनि फिसाजो जायगायाव दावखोनानै नुजाजोबो गुदामानो सानैनाबो नायदो ओमफ्राय नै हिंसा आरोना फिसाजोखौ बाखासो दोननानै बेसानै अखा बांखा जोंहाथ' गैला थांनायानो जाबावासैसो नोंना आं माबा लागायनोसै बिउटि प्लास लागायबा थिग जाफिनसिगोन आरोना आंबो बायनाय बैसागोआव गानबायमोन हा सनाफोर थांनाय बोसोराव माइखौना थांनाय बोसोरनिसो थांनाय बोसोराव जै बे खनसे गानदों बैसागोआव आरो दाङाखै दिनैसो हानदों खारां खारदांबाय ओरैनो उदै गेन्द्रिखा गैला 8 मासनि मेजेम मादि खाराखै मैया मोनायाव माबाबो जाहोनबावबायना आङो एसे निहिर खुवाइबाबो जागोन मा जागोन फौजि बिथाङा फुरा गोसोजों गोसो बे अखाखौ लेंहरखादों बायदि मोनबाय आङो थांनो बानानै बिराद आलासि जानो बायोना ओंखारबाय ओंखारनाया दङ बबेबा थांनो होनबानो गोसोआनो उदासि गावासो माबा एकदम मुलि लोंनो थिननाय बायदिसो आरोना ओरैबादि ओमफ्राय अखायाबो नंमारगौआ हिंसानो ओरैनो खारा आंना गाज्रि जादों हेन्देल गानानै दङ खारा नेन'आ मा जाबावनांगौ जाखो एसे थिखा फै जिरायथ' दसे जोंबोबालाय अखा गाराबा बबाहायथो जाथो रिक्सा नायनो थांबाय बिथाङा रिक्सायाबो नांगौबा मोनसनखायाहाय ओइथिं खारनाय नुहुरो खिन्थु गैया गोजांनाय मोनबाय
जाला सुइटार गानबाय आरोना जेकेट गानद्रायबा एसे गरमद्रायगोन ओमफ्राय जेकेट गानाबा सुइटारफोर गानाबा एसे गोजांद्रायगोन ओंखायनो एसे पातलासो सुइटार बोराय हरेक माल बैया मालिखौनो सोलायबाय मालाबानो 12था जालायनोसै आरोना थांनांगौआसो लिलिलाला जालायलायबाय थ' सोरनाबा दा ब्लगखौबो दोनथ'नोसै ओमफ्राय बिदाखौ लाफानोनो मोनलायलाङासै आं आवगायलांबायसो बैथिंजाय आरोना ओंखारखांबाय जायखिजाया थांसै माने बेसेबा गोबाव जाबाय बियो ओरै आवगायलाङिया आरोना लोगो मोननायाथ' दाख्लै नानिनि खर्मआव लोगो मोनसावजोबदों जेनेबा आनै आमाइ आइमोन होमबाबो ओरै आवगायलाङियानो गोबाव जाबायहाय माला थांनायमोन गोसोआवनो गैला दाख्लै सानैजों रायलायबाय गावबो गोसोआवनो गैला ओरै थांदोंमोन बावाखै होनलायलायो ओमफ्राय आंथ' गोसोआव दङ बै आंनो गुगोल एडसेन्स फैलायबासो थांनायानोमोन नामा बिदि सानदों आरो आङो बेनिफ्राय आरो थाङाखै बिदि मोनदों आङो होमबा नायदो बोसोरसेयानो जानोसै हरै आवगायलाङिया आरोना बियो थ' दा थांसिगोन थांनानै फैनोसै आरो माथोबाव दा ब्लगखौबो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय आं मिन्थिखागौ बिमामोनाबो सोरबा खुसि जागासिनो आरोना बिफाखौ बुजाया जेबाबो थिनहरथारहाय बेस्रा बिजामादैखौ नायनो लुगैयो बिखुनजोआबो आरि होननानै बुंखादोंमोन कमेन्टआव सोरबा गुमैया बिखुनजोनाव थाङा नामा आरि नामा होननानै सोरबा सोंहरखादोंमोन थाङो खिन्थु बायो बियो हारसिंथ' आरो दुरखिबाद आरोना थ' दा थांनोसै थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय